खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि मोनसे गिदिर खौरां लाख लाख नेट आनजाद होगिरि फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां यूजीसी नेट आनजादखौ केन्सेल खालामबाय नंगौ बे समाव लाख लाख नेट आनजाद होगिरि फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां यूजीसी नेट आनजादखौ केन्सेल खालामबाय होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों लोगोसे मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बेनि सोलायै गोदान आनजादफोर खुंनाय जागोन यूजीसी नेट आनजादनि सोमोन्दै माखासे फोरमायथिखौ नेशनेल साइबार क्राइमनिफ्राय मोननाय जादोंमोन आरो बेनि उनावनो भारत सरकारनि सोलोंथाइ बिफाना बे थिरांथाखौ लादों लोगोसे बेनि सोलायै गोदान आनजाद जाफिनगोन होनना सीबीआईआ बिबान लादों आरो बे यूजीसी नेट आनजादखौ नेशनेल टेस्टिं एजेन्सिया खुंदोंमोन फिन फोरमायबावदि यूजीसी नेट आनजादखौ केन्सेल खालामबाय होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों लोगोसे मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बेनि सोलायै गोदान आनजादफोर खुंनाय जागोन यूजीसी नेट आनजादनि सोमोन्दै माखासे फोरमायथिखौ नेशनेल साइबार क्राइमनिफ्राय मोननाय जादोंमोन आरो बेनि उनावनो भारत सरकारनि सोलोंथाइ बिफाना बे थिरांथाखौ लादों लोगोसे बेनि सोलायै गोदान आनजाद जाफिनगोन होनना सीबीआईआ बिबान लादों आरो बे यूजीसी नेट आनजादखौ नेशनेल टेस्टिं एजेन्सिया खुंदोंमोन गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट ओबिएस एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ईएनटी सार्जारि डिपार्टमेन्ट ऑप्थोमोलॉजिस्ट सार्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट dermatologist, orthopedics, residential medical officer, inter-facility unit, physiotherapy, radiologist, histopathological department, urologist, emergency department, CT scan, X-ray, pathology department, vaccinator department आरो MRM मेमोरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।